BPFनि प्रहलाद ब्रह्म आरो मालथिरानि नार्जारि, दावराइ देख्रेब नार्जारि बिथांमोना जानाखि जोंनि एबसुनि जा दैदेनगिरिफोरनि सायाव बांसावनाय, बे बांसावनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ। मानोना एबसुआ जोंनि बर' जाथिनि थांनाय थैनायनि मोनसे सिन्थाधाराजों इयुन जेनेरेसनखौ बोरै मोजां खालामलांनो बिनि सिन्थाधाराजों जोङो खामानि मावगासिनो दङ। बे हाबाफारियाव जोङो गोथौयै सिन्था खालामनानै बुंबाय थानाय जादों जे बे ओनसोलनि जानाखि रायजो जानानै थानाय बारि बागान हा हु दङ, बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोनसेबो खहा जायालासे बोरै बे प्रजेक्टखौ गायसननो हायो बिनि सायाव जोङो अरायबो हास्थायो। आरो बेजों लोगोसे प्रहलाद ब्रह्म, मालथिरानि नार्जारि आरो दावराइ देख्रेब नार्जारि बिथांमोनहा जे जोंनि एबसुखौ बेबायदि खोथा बुंनानै बांसावनो मोननाय सोर बिसोरनो गोहो होखो? दिनैहाय प्रहलाद ब्रह्म जुवानि थाखाय होखारजानाय एबसुनिफ्राय आरो दावराइ देख्रेब नार्जारिया मोनसे समनिफ्राय एबसुजों एरख'जानाय, मालथिरानि नार्जारियाबो मोनसे समाव बर' समाजनिफ्राय एरख'जानाय, जाय बिथांमोना दिनै जोंनि एबसुखौ लानानै खोथा बुंनो समाया। आरो जोंनि सेन्ट्रेल एबसुनि जायनाखि जोंनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ जे बेबायदि एथ' गाज्रि मुं सुनानै खोथा बुंनाय, बेबायदि बुंनो हानाय मानसिया जाहैबाय बर' समाजजों एरख'जानाय। आरो बिथांमोनखौ बर' समाजाव बर'फोरनि संगठनफ्रा मालाबाबो बिदि एक्सेप्ट खालामा। आरो बियो मोनसे समाव BPF समनिफ्रायबो एरख'जानाय, एक्सपेल खालामजानाय प्रहलाद ब्रह्मआ दिनै बिथांनो हाग्रामासो होखो ना सोर होखो बेबायदि खोथा बुंनो पावार मोनखो दावराइ देख्रेब मालथिरानि नार्जारि बिथांमोनहा? जों बुंनो जायोब्ला बिथांमोनखौ गोबांथार गाज्रि गाज्रि सोदोबजों बुंनानै बिथांमोनखौ निन्दा खालामनो हायो। नाथाय जोङो बेबायदि सोरखौबा बेबायदि गाज्रि रावजों, गाज्रि आखल आखुजों निन्दा खालामनानै बा सोरखौबा बांसावनानै जों खोथा बुंनो सानाखै। बिथांमोनहाबो दाबो सम दं, मोजां गियान, मोजां सिन्थाधाराजों रायजो राजाजों सावरायनानै गावसोरखौ जे मोजां आखल आखु दाफिननो हायो बिथांमोनहा दाबो सम दङ। बुंनो हानायनि मोनथाया बिस्राबो मोजांनि थाखाय दङ। नाथाय सोरखौबा मुं सुनानै, सोरखौबा गाज्रि सोदोब बाहायनानै जे बेबायदि खोथा बुंनाय जों मालाबा सैज्य खालामनो हानाय नङा। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिथांमोननि बुंहैनाय खोथा बा सोरनिबा दैदेनगिरिफोरनि खोथा बुंनाय, बेखौ लानानै हाग्रामा बिथाङा दासिमबो खोथा बुंनायखौ नुनो मोनाखै। दा बिथाङा गावनि BPFनि मानसिफोरखौ लानानै मोजां गोसोयै सिन्थाधारा खालामनानै जाहाथे परबतजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोनै थानो हायो। आरो बे टार्मिनेल पावार प्रजेक्टखौ गायसनखांनायनि उनाव जोंनि थिफखाय ओनसोलनि बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय न'खरफ्रामनिफ्रायबो मोजां जब खामानि मोननानै थांनानै थानो हायो। जेरैहाय जों खाथियावनो क'क्राझार टाउननि साखाथियावनो सालाकाथिनि NTPCनि खोथा बुंनो साननो हायो जों। दे बेवहाय आंनि न'खर बंस'नि माखासे मानसि दङ। बे जायगायाव न'खरसेयावनो सासे सानै सोरहाबा साथाम बेबायदि न'खरसेनिफ्राय सालाकाथि NTPCआव खामानि मावनानै मोजां जबनि खामानि मावनानै बेजोंनो न'खर खांनायनि, न'खर परिबेसफ्रा मोजाङाव फैगासिनो दङ। दा थिग बेबायदिनो थिफखाय बासबारि ओनसोलावबो बे पावार प्लान्टआ जुदि गायसनजायोब्ला मोनसे मोजां जोंनि बर' मानसिफोरनि थाखाय मोजां फिथाइ थायगोन, बेखौ आसा आरो मिजिं थिबाय। बेवहाय जोङो एबसुनिफ्राय दिनैनिफ्राय बेबायदि गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनानै बुंनाय, सोरबा लिडारा सोरखौबा मुं सुनानै बुंनाय, बेनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जोङो अरायबो खावलायबाय थादों। आरो जोङो बेखिनिखौ बुंनानै दिनै BPFनिफ्राय जानाखि गाज्रि गाज्रि मुं सुनाय बेखौ जानगाराव थानो खावलायनानै आं एसेखौ बुंबाय। गोजोन्थों। दिनै प्रहलाद ब्रह्मआ दि एबसुखौ थांब्ला खानानै दोननाय, दिनै बे खोथाखौ आं गोख्रोङै निन्दा खालामो। प्रहलाद बादि सासे दैदेनगिरिया मोनफ्रोमबो संगठननिफ्राय एरख'जानाय, एक्सपेल जानाय मानसिया जुदि बर' रायजो राजानि मोजां सानथारमारदोंब्ला बिथाङा बै समावनो संगठनफोरनि खामानि मावनाय समाव माब्रैहाय जौ जुवानि आड्डाखौ पारमिसन होनाय बादि जेनेरेल डिस्ट्रिक्ट एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जानाय समाव जि समाव एबसुआ
बैफोरबादि जौ जुवानिफ्राय ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानायनि खोथा जोङो बर' जाथिखौ बोरैहाय मोजाङाव लांनो हायो, बोरै गोजौ फारसे लांनो हायो, बे सिन्थाधारा खालामनाय समावनो खालामफुबाय जोङो मावनो लानाय सम। बे समावनो जुदि जौ जुवानि थाखा लानानै जोंनि लाइमोनफोरखौ गाज्रि लामाजों लांनायनि मोनसे षड़यन्त्र बाहायखुमानानै दंमोन, दिनै बियो फोरमान जायो। बेनि थाखायनो दिनै बै सिबखाय परबजरा ओनसोलनि बासबारि ओनसोलनि रायजो राजाया बेखौ मोजाङै बुजिनानै लानाया मोजां जे मोनसे समनिफ्राय जोङो गोबाव सम एबसुनिफ्राय लानानै जोंनि मोनफ्रोमबो बर' आफाद दल संगठनफ्रा जौ जुवानिफ्राय गोजानाव था, निसा जिनिसनिफ्राय गोजानाव था, बेबादि स्ल'गानजों फैबाय थानानै जोंनि बर' जाथिखौ मोनसे मोजां लामाजों लांनो नागिरनाय समाव जे बिथाङा जुवादारफोरनिफ्राय 2 लाख थाखा लानाय, 3 लाख थाखा लानाय बेबादि दालालि जाबोखादों। दिनै बेवहाय सिबखाय बासबारि ओनसोलनि रायजो राजाखौ जि मोनसे मोजां लामाजों लांनो सिन्था खालामबाय थानाय समाव बे पावार प्लान्टखौ गायसनब्लादि जोंहा बेबादि बेकार सल्भ जागोन, मोजां सुबिदा फैगोन, बेबादि समावदि बिथाङा बैसासो लाब जासिगोन होननानै मोनसे मेगन सानाय रावै बिथांमोनखौ थुनहरलायना हैदों। आरो बिथांनि साननाय हनाया मालाबाबो मोजां नङा आरो बिथांनि साननाय हनाया माब्लाबाबो बर' जाथिखौ मोजाङाव लांनाय नङा। गावनि माबा मोनसे लाबालाबनि थाखा फैसा मोनफ्ल'नायनि बे सुबिदानि थाखाय बिथाङा खोथा बुंनानै गावखौ एडभान्टेज खालामनो नाजायो आरो बिथांनि थाखाय जोंनि बर' जाथिया मालाबाबो उन्नति जानायखौ बिथाङा लुबैया। आं बेखिनिखौ बुंबाय। गोजोन्थों। এটা ভাল ঘোষণা। বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेंटल हाइजिनिस्ट, इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।